Hey guys, Khulumbai, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं बरमायाव मोनसे मिटिं दङ, बेवहाय बे प्रग्रामाव आं परफर्म खालामगोन। ओमफ्राय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुगोन जोंनि प्रेक्टिस खालामनाय, जोंनि देलायनाय, जोंनि थांनाय, जोंनि मस्ती खालामनाय। बाखि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो नुखागोन मा मा नुगोन। आं बुंबाय थाथ'ला, स' थौदो बिदिला नायनोसै। Mày không sao cô Vinh? Self service बेवहाय रावबो मावना होग्रा गैया, जों गावनो खुनानै जानांगोन। जादो मा मा ओंख्रि थायो ओमफ्राय आं Thank you so much आगै खानायखौ खालामनानै। सोर दोङो नायलाय? आंनि खानायखौ नायलाय माथो नोङो। Hello, hi, नै जा मामा मोनफैबाय। आमा, hi होनलाय। आइ जोंहानि आइ। बायदि रायबाय थायोबाय मामुआ। मामु नायलाय। Wow. What do you think? Nuniबाय आं नायलाय। Little me water. Ma power itu kan nama dia. Dede. Ini mah itu dede. Emang sana. Mata kena berapa ya? Ini saya ambil bunga. Pisang lagi banyak. Manis sangat samnya. Ayo. Manis sangat samnya. Ang bagi mama bagi dah buat sangat. Hega. Hega dulu. Terus nunggu. Ayo lima ni jenis. Kunci mama mesti mau ada. Mau bro. Ayo maju. Ya ada nggak ada kayak ni. Kan tu ada ya. Tahu mana? Tak kena. दायो जोङो रेडि जाबाय बरमायाव थांनो थाखाय। ओमफ्राय सोर दङ? नै दहाय देखायनायफोरानो। I hope जोंनि परफॉर्मेंसआ मोजां जायो। नोंथांमोना नुखागोन माबायदि जायो आरो जाय नोंथांमोना नायनो थाखाय थांगोन। Thank you so much. गारिया थोगोन ना लाखा? दे गाखो जोबनो गासिबो। आं गेजेराव जगोन आं। आय उनथिं सानैखौ। जागा थोगोन आं। आय उनथिं नोंसोरो थां। दुरुन। नङा इयाव साब्रै नों उनथिं थां उनथिं थां। नोङो गिदिया माबा गैया। नै दायो गारिया सफैबाय, थांसै। हामा मोनामदों गारिया। बिदिब्ला बरमा थांनानै खालामनोसै। बाय।
So जों दायो थांगासिनो मोनहैखासिगोन बिरि बिरि थांदों नालाय बेखायनो थाबनो सहैदो आरो ओमफ्राय नै जोङो पाठसालायाव हटेलाव दसे रेस्ट लानो बा ओंखारनो थाखाय बेवहाय फैबाय बेवहाय जों ओंखारसिगोन स' रेडि जानायखौ थाबैनो नुसिगोन नोंथांमोना Final look. Agay mo na oंखारखांबाय नै Hello. नैले मामिया जा बुथुमगासिनो माल बुस्थु र'हाय आखै र' मामु ये है मेरा सार गुरु कोरियोग्राफर थैंक यू सो मच जुरुल Yo welcome मोजां दानना बेखौ जायासै दायो जों थांसै सोलियो फन गोलैलायबाय मामु sama mama fैदो थांसै नै दायो जोङो हटेलनिफ्राय ओंखारबाय ओंखारनानै जोङो जा जायगायाव प्रग्रामा जागोन बेवहाय थांगासिनो दायो माबायदि नार्भास जादों ना फुल कन्फिडेन्ट full 100% full जोंनिथिं बोरै थांगोन दे full confident जोङो दा फैयै नै प्रग्राम जानाय गेटखौ मोनबाय स' हाबनोसै नायनोसै बेसे मा दङ आरो मिथिखागोन बे प्रग्रामखौ बे बर्मानि खाथिनि मानसिफ्रा बबेखिनि जायगायाव जादोंमोन आरो मा जादोंमोन आं बेरायजोबनोनो मोनासै जास्ट बेखिनिखौल' नुबाय आरो जा दिन्थिनो हाबाय बेखिनिखौल' देखायबाय नोंथांमोना थांनाबो नायनो हागौमोन बाट जोब्बाय दा आंनि मोसानायखौ नायदो आरो
Programa जोबखांनानै डाइरेक्ट उन्दुनासो फैखादोंमोन आं बेखायनो व्लग बानायनो हायासै बाट नै दा गुवाहाटी मोनफैलायबाय मोनफैनानै आराम रुमाव थांनानै उन्दुहैनोसै आरो ओमफ्राय नै मामाया जोंहा बेबायदि मामा बहुत खमा मोनो जोंनि ड्रेस गाननाय मानायखौ खनना दोनबाय खननाङा होननांबो मानिखाया आरोना बिराद हेल्प खालामखायो माने थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आई लाभ यू Bye. Dinini video esenesaiman. Wah, tawa mini kayaknya le mama ya. Jangan mama ya namun nih side ting berkau lighting dimple dong ha. Bayang sana angni mana gaya angni betul sana guna.